दोनथ'नोसै दे बेबि दाहाय फ्रि जाबा हरगोन आङो दे औ दे जागोन दे रिसिभ खालामलाय The number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please. नोंनि मबाइल बया जानाया बिदिसो एसेबां अनबाबो अनजाया मा होआखै आं नोंनो बिनाय मानि होदों एसेबां डेन्जार नोङो बाबा आंनाव दिनैनिफ्राय नोङो कल दा खालामसै दिनैनिफ्राय आं नोंजों जेबो सोमोन्दो गैला आरो आंनिफ्राय जेसेबां रिसार्ज सोनायनिफ्राय लानानै जेसेबां फैसा लांदोंमोन गासैखौबो हरफिनजोबनांगोन नोङो 1 उइकनि उनावनो गोसोआव ला नो असभ्य साला थ' फैसाखौ थाब हरफिन आरो फैसाखौ थाब हरफिन जोंहा दै गोथार लोंनांगौ जों बाराखौ ओरैनो दे हले